business tong khang ke si job tong business khaine si kere job mang si naitik tong hang ke bian le job phai si nai samang su gya mokol tong khungju tong bukhok tong hai phana sini brand o accept khaya hang ke samang bo su gya ngai pai busi mania ta example le busi lai na u kok no screen no gi tong na pore hi man de ge omno le pore hi man de ge kaisa nom le no maya te kaisa le pore hi man tani bangai ba bono जों नुगुइ तंग बोनो पिया जिनि ब्रेन एक्सेप्ट खायको हानि बनो ओमनो बुसिया ओमनो ओंखेनो जों प्रेक्टिस खायला हा जों नुगुइ तंग परेला हा सोरंला हा लंकान प्रेक्टिस खायला हा बोनो साला हा हानि बनो बोनो खेनो जों बुसियो हानि बनो बोनो खेनो जों काम खेनो परे मानो इनके जों अरो तमा सोरंमु मानखा जिनि थुं पारे तंग फानो जिनि ब्रेन जे मानिने एक्सेप्ट खायबो बोनो सिमिनो जों बुसियो 그 보하이티케는 tini laiwo जों kaisa point थांलायसिना नायरिसिनि देप्रा सासिनि युरजों हाय सिक्ला बिसिव tini laiwo नायखांखनो गोबांमा बरकनो मा नाङै दं kaisa income source लामा नाङै दङ kaisa income खायानो kaisa सानि लाइफ नो kaisa level kahawat ti sawani bono नायतुगै दङ पियासिनि थानिव opportunity गरि इमाने बाङैनो जों tini laiwo मानियाङै दं जे जों नायतुगलायबो जों स्कुलाव जे फोरोंजालायबो लेखा रोङै जब खायनि रायफंसनि चिमेनो फरायनाय रोंनाय चाकरि खायनाय बाहायके जों फोरोङै तय फायजों माने पिया सोरोङै रोङै फायले हा पिया फिनिशिं तमां दं चाकरिनि अभाब ङै दं जों बायरायाव थाङै चिनि ग्रेजुएशन चिनि डिग्री न तय जों प्राइवेट जब खायै माने पिया निजिनि नव खेनो कायसा नव तङैनो जों रेगुलारलि गभर्नमेन्ट जब हिनो मुसुगै दं पिया ओमानै तब reality o belai no confession no gui dong hani ba no chini hai ki prasat ni youth bangma no bekar ngui dong income khaini musuk dong hai phano income khaijani lama ya mania ngui dong ge amoto जों जे fact जों जे no gui dong man si pia o jagani kaisa to जों solution karini nangna ke जों solution karini thangkhang kheno जों tabo जों phalano no मा सोंलायसिनाय अमखाना जास्ट आनि मटेसि फालालनो जों जदि रोंहांखेनो बाहायङै थांनाय ना जों तिनि हाय जरावो मिलिनियार होनै नुगै दं माने फालनाय मांनोङै दं माने जों नुगै दं सो जों अर जागा गोबां माने वानसक थाइखलाय जों तिनि हायव अपरचुनिटि ने जों नायसिङै दं पिया जों फालानि रोंथांखांखे जों खुद नसि अपरचुनिटि ने क्रिएट खायमानिया दे हायनि बाङै चिनि आगिनि जे वान समंरनो ताबो मैतो khaiwi bono chance khailaisina business khaidi ro khजा खांखनो तमा business रो खायना बा आनि रो रां करे capital करे बाका business खायमनाय अमा हायरसिनि रो वान समं फाया दे बा invest खायदि खजा हांखनो investment बागे खायनाय आं ताबो आनि रो रां करे इंतंखो कायसे आं कायसे सेटल इंग्रान कायसे रां मुता खायना गरे बनि परायखेनो invest खायनाय बाहायरमोन चिनि वान समं फाया दे पिया ओ वान समं जे चिनि ताक साइकोलॉजी दं माने ओ साइकोलॉजी न जों मास लायलेनि हा चिनि वान समं न गजों ताबो बिजनेस नि ताक वान समं नाले खनो चिनि थानो जे कैपिटल गरै फानो जों जदि फालानि रोंखांखेनो जों फालै माने जस्ट ताक लाइक एग्जांपल अमो हाय ताबो कायसे मङा चिनि एरिया रो दुगान रो मा तोया देबा ओ दुकान रो ब्रो मानै ब्रो फालानि बाङैसो मानै बेरा ओइ दं खबर बायसिं थाङै दिल खाय मानो जों अमनो फालै रनाय हायके जों फालै रनाय जों अरनियो किसा कमिशन रमानाय दे बा मारनाय बायके ब्रो बाय कायसे दिल खायलेबो जों ब्रोनि प्रडाक्ट न नावै जों सिनि थानो रां गरिफोर ब्रो प्रडाक्ट नावै जों डाइरेक्ट जों फालै जों कमिशन नावै मानिया दे जदि जों फालानो रोंखांखांखे मानो इजिसि पियास तमाय वान सक जों रोंया माया खायमैया आं जुगया आं मनो खायमैया होनैनो वान सगैना आरो गोबांखौ बरग्रो माखौ वान सगैना हानि बां जागा पत्र पक्क खनायबा आं माया आं रोंया आं खायमैया अमा हारो होनै गे ताबो तेब्रनि कप सानि थांखांखनो
नायदि जों जे फानो जे माने जे जागायाव जों फार्स्ट टाइम जों थं पारिनो रोंलिया जों पहिला तुमा रोंबा मोंसानो रोंलिया जों जेफ्रा बार प्रेक्टिस खायो आफोरावसो जों रोङै बुजियै थाङो दाबो एग्जाम्पल एबोनो बुजिलायखोसने दा एबिसिडि फोंखा जों रायफोर एबिसिडि रोंदे रोंलिया जों एबिसिडि बुसिनिया फिया जोंबोनो बार प्रेक्टिस खाया बेलायनो सोलोंलाहा बनि बांनो जों एबिसिडि तिनि परै मानो सारै मानो बुजियै मानो अमा हायङै दं अमा हायतेनो बिजनेस न बतैयो सेल्स न बतैयो जों पहिला सिगाङाव जों खामखौ बुजियै मानियानो होननाय गोसोंबोनो तमा खायनो जों बार जों प्रेक्टिस खायथाङा ओंखारनो जों एक्सपिरियेन्स थानायदे थाया obviously ना जों एक्सपिरियेन्स थाङा ओंखे वान्स होयनो दिनो फालानो रों थांखो बाखि ओङै थांनाय हानि बाङैनो जों मांनाय जों फालानि मा सोलोंलायनाय बेलायनो गोबावनि लगे फालानि सोलोंमानि परेव जों इनभेस्ट खायनोबो जों मा सोलोंलायनाय इनभेस्ट बिथिङाव तिनि जे फानो तंथों तिनि मासो 500 ताका के पानो म्यूचुअल फंड रो बा स्टॉक रो जों इनभेस्ट खायनि ति जेहि मानो हाके तले के जों खायथां खांके जों मासे मा इनभेस्ट जों सोलों थां खांके बायिं थांनो बो सेम थिंग न बो फर्स्ट टाइम जों बुजिया सिया रोंया नोंना फियाबनो बार जों प्रेक्टिस खायथां खांके जों इनभेस्टमेन्ट बो जों काम के बुजि माने जों फाइनेंस न जों मैनेज खायनो रोंखांके न वान्स होयनाय दि जों फाइनेंशियल फील्डआव इनै खामानो फाइनेंस जरा रबो आने सागसे वान्स इनभेस्टमेन्ट तो आगे आं वान्स माने देशो सामाने हाके काइसा कैपिटल नाग्रा काइसा खायनाग्रा बने परे इनभेस्ट खायनाय फिया ओ आने वान्स बेलायनो जाया इनै थांना आगे नि सिमिनो ओ मानैनो दले के एसआईपी फा खायथांगा तिने हायो काइसा मोटा रकम से खायतम न खामो फिया आप्रो समाव रां इनै थांनि इनभेस्ट खायनि वान्स बा बाके जरा लायoi थांबायखा हानि बाङैनो जों इनभेस्टमेन्ट दिननि सिमिनो जों खायानि मा खायलायसिनाय गतेफोरनो तो कौनो तो जे सेल्स बिजनेस न तो जों वान्स होयनाय हांगोनो जों दुगानाव थाङो बेनि प्रडाक्ट न नावै खायनाय सालाया देबा बहाय खेनो काइसा आं लामा नगै तंमनि नों बाय तैयै आं शेयार खायनि मुसुगो अर जागाव बहायनो नों प्रडाक्ट दङो ओ प्रडाक्ट नों शेयार खायो बहाय खेर खायो नों आजे मानो गेबनो जों डाइरेक्ट नायलायसिनो सिनि स्क्रिनाव थांबाय टेबल खामखे अमो हुंखेन स्टॉक मार्केट बा शेयर मार्केट ने ब्रोकार के ओ कंपनी बु मुंखेन आप स्टॉक के अरो जों तमा खायै मान के अरो जागाव जों ट्रेडिंग बु खायै मान ते प्लस जों स्टॉक जों इनभेस्ट बु खायै मान के अरो जागाव ते जों म्यूचुअल फंड बु जों खायै मान नों अरो नगै तंखाना इनभेस्ट नै इनभेस्ट क्लिक खालायसिने के अरो इनभेस्ट बिसिङावनो जों म्यूचुअल फंड बु जों खायै मान इनभेस्ट खायै मान म्यूचुअल फंड न थाङैबो के जों अरो जागाव जों काइसा हायनो चूज खायना लायसिनाय ओ काइसा कंपनी निबो तंफियो अन ब्रोकार सिबांबा के बनो चूज खायना जों हायनो जस्ट जों काइसा आइडिया खालायनि बाङो जरि नों रखा निन थानियो तिनि हायो 10,000 फन नों इनभेस्ट खायदे इनखा केनो 10,000 जदि इनभेस्ट खायखांखेनो बो नों बैंक अकाउंट तंग खांखेनो बोसोगियार रजा 1 ईयर 5 ईयर रलायसिना बैंक अकाउंट नों तंग लाहांखेन 10,000 नि 5 बोसोर पर बोसोरनाय 12,166 टाका नाय के बाय के फिक्स डिपॉजिट रखेनो 13,000 हाय इन थांना के जरि नों ओ कंपनीयाव नों जरि खायखांखेनो अरखो बोसोर फुनुक त 5 इयर्स परेवो 39,000 थांना निनि 10,000 ने निनि 39,000 ओङै थांनाय के 1 ईयर के नो माहायनाय 3 ईयर के नो माहायनाय 5 ईयर के नो माहाय ओङै थांनाय नै बरो अर फुनुगै दङ जदि माहाय के रिटर्न 5 तंखांखेनो ओ कंपनी खो तमावबो टेक्नोलॉजी मालते आईटी सेक्टर गोबां बर खायखौगै दङ नाय माने तलावो लै आईटी सेक्टर न बर 78% बर अर इनभेस्ट खायबै दङ मीन्स और आईटी सेक्टर बिसिङावनो गोबां माने जों अर जागाव नुनाय जों अर इनफुसे नुगै दङ टाटा कंसल्टेंसी सर्विस एसीएल विप्रो बर जतन सॉफ्टवेयर कंपनी के सॉफ्टवेयर ओनो तक नों काम के सायमानो टेक्नोलॉजी फाइनेंस जराव तेबो बारनो बाराया अंखेनो निनि थानो यस बारना नि फाइनाय इंखे
technology barai tong bolte boni bu growth o company ni bu growth ngai thangna growth ngai tha mane nang oro invest kajang kani ni rang bu barai oi thangnai omon khane investment nang oro ja khane waisa bai pharo kan khane sung SIP bu khai mane ke SIP ni calculation bu sung nai mane bia SIP ni bangai ageo video khaijak tongo mono no I button no link roi ro nai oro jaga ni simin SIP ni calculation bu nai mane Ingkana oro jaga bisio sung invest to khaine ha do thik ne ke oro bisio sung baki bo rang aje nai sung lo ge ne boni bangi u broker kaisa sung no opportunity ro oi tong ke boni bang tak nai le pisina oro nugoi tong nung refer and an no thangai sung kholak sa borong no refer khaila ha omni bang sai khana ro kha boss ajagla ha bobo invest khaine musu ha ba trading khaine musugla ha ingke bobo nini link ni simi bo account kholawi na khamane ne busungnai nung 600 taka rang ajewi mana ingke 100 ni nung no tong tu ne nini dollar nung call khaiba sakha ba jepa kana nung kaisa nini dollar nung share khaila ha omoni bang sai khna la investment chung tani khaini nang ro tu nung sai khna ro kha bo sajak kha bo kholak kha account kholak kha bolte nung 600 ajewi mana ke jung nok tong tu ne dino nung dojon no phano sai man yade dojon bisingo 3 jona phano account kholak khangke busung thangna 318 nung 1800 ajewi man yade notun tui hani bang nung sales khaina nupsung srengui na khangke busuk kaham ngai tong kene nung srengani bangai tini simini tabong ni simini chenshidi tani hinkena nung football bla srengnai pho pia boi thangmana nai tong khangke nung jiboni ni football ring yang nai nung saimana jephor nung football nawi nung lathiro ni cheinai thungani cheinai afro sin football rengai thangnai tuluk khaiwi hani bang chenshidi invest khaini chenshidi te sales khaini srungsidi I hope nung kam ke bosu man khana o mane nung simin sungbe tini hayo nok tung kaisa income khayo ni jung khaimani de tani ingkena tini hai nai keng kena bora moni so kaini be azu kaisa kena job kaisa kena business ingkena job ni opportunity to boma haing tong jung nugui tong ha jung tak recently tabo edisio kaisa post ni bangai phaimani bahaki borok bangai thang khana ke jung automatic na jung chini mindset na jung business so no matrang la shinai tani ingkeng na business tong khang ke si job tong business khaine si kere job mang si naitik tong la ke bian le job phasinai nung business khaike si nini logyewo nung dojon na phano mo thangi mana hani bangai ne jung job create khaini bangai jung one shot mana lesne ma one shot lasina boni bangai ne kam ke nung busi man kana omoni simi ke bas income kaisa jung tini hayo sini saijung thandro ni phano jung inde khailai mana try khailai sina ke tola description link rozak tonga ore simi thangai ne account khologoi nung share khai invest khai nung bu light no tu kaisa freedom finance jora ro khaini bangai ne try khaisi ba try sorry khaisidi isi okay bye love you